बेबाराव खरसा आसामाव नङा आफां आसामाव दैबानानि संखिनाय थासारि। उदालगुरि जिल्लानि गोबां गामि लोमसावजाबाय। मथावरि बायसना न' बां गासैबो दै सिङाव गोदोबाय। हरसेनि गेजेरावनो नागारनो रोङै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव उदालगुरि जिल्लानि अरांनि पुहुराबारि, माजगाव, आवनाजुलि आरो काटपुरि गामियाव दैबाना लोमसावदों। गोबारै अखा हाबाय थानायनि जाउनाव बोथियामारि एबा पाग्ला दैसानि दैया गिख्रंथाव महर लादों। लामा दालां सिफायलांबाय जावलिया दैबानाया। माजबाद बियाबनि सिङाव थानाय खदा बिलनि पाक्का दालाङाबो जायखिजाया समावनो बायस'लांनायनि लामायाव। बे पाक्का दालाङा जयोब्ला गोबां जेंनायाव गोग्लैगोन रायजोफोरा। रायजोफोरनि न' बां सिङाव आरो बायजोआव लोमसावबाय दै। दैबाना लोमसावनाय नायदिंना खौरां लादों हादोरसानि केबिनेट मन्थ्रि एबा जायगानि एमएलए सरन बर' बिथाङा। उदालगुरि जिल्ला पुलिस गोजौ बिबानगिरिखौ लोगोआव लानानै दैबानानि गोब्राब समाव नुजाथिना रायजोफोरनि जेंनानि राहा लानो बिबानगिरिफोरखौ बिथोन होयो मन्थ्रि सरन बर'आ। गोनांथि जायोब्ला रैखाथि बादा गायसंना होनोबो थियारि जादों मन्थ्रि सरन बर' बिथाङा। हरसेनि गेजेरावनो जोंना बोथियामारि दै बेखौ गाहायाव फाग्लाबो होनो माजबाद टाउननि सेरजों फैनाय दै। माने बे दैया ओरैबायदि बारायबोदों, बारायनायाव जोंहा माजबाद खादाबिल लामानि जि फाखा दालां बेनि एप्रसाबो एकदम जहांहां। बे जयोबा बिराद उसुबिदा जागोन। फारसेथिं जायगानि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला बे दैबानाया दिनैनि समाव जानाय नङा। गोबां बोसोर हमनानै बोसोरफ्रोमबो बेबायदिनो लोमसावजाबोयो बे ओनसोलनि रायजोफोरा। नाथाय बे बोसोराव थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन दैबाना लोमसावनायनि जाउनाव हालाय हाफाय जानांदों ओनसोलनि सैनांनाय रायजोफोरा। दैबानाया दिनैनिल' नङा, जोङो उन्दै समनिफ्रायनो दैबानाखौ जोंनि ओनसोलाव नुबोबाय थादों। किन्तु देग्लाय एसे बारा जानायखौ नुनो मोन्दों, मानो होनबा ओनसोलनि गोबां खहा खालामबाय। फारसेथिं दैबानाया सुबुं माहारिनि न' बाङाव दै लोमसावनायजों लोगोसे बिखानि गोलोमदैखौ हायाव बोहैख्लायहोना आबादारिफोरनि मोनसेल' आसा सिमांनि आबाद फसलखौबो खहा खालामबाय दैबानाया। बिखा बिखा आबाद हायाव बालाया खबसिनबाय। खहा सैनांनाय आबादारि रायजोफोरनो सरकारखौ अनसुंथाइ गथायनोबो खावलायनायजों लोगोसे दैबानाया न' बां लोमसावनानै हालाय हाफाय खालामनाय रायजोफोरनो रैखाथि बादा खालामना होनोबो खावलायदों। आबादारिफोरा मोजाङैनो गोबां खस्थ' खालामनानै आबादखौ मावखांबायमोन। दा बेनि उनाव नै दैमाया सिलिंखार खालामलांबाय, बाला फबजोब्बाय। दा बेयाव सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइ होनायखौ जों खावलायो। पाग्लादिया दैमानि उसिफावबोनाय दैया रौता बियाबनि गोबां गामि ओनसोलाव दै लोमसावहोदों। फारसेथिं पाग्लादिया दैमाया गिख्रंथाव खुरखानायनि महर लादों। खरसा आसामनि बायदिनो न' सिङाव बायजोआव लोमसावबाय दैया। जाउनाव न'खरफोरनि संनाय खावनायाव हेंथा नुजाथिदों। गोदानै लुनाय पाक्का लामाखौबो सिफायलांबाय उसिफावबोनाय दैया। ओनसोलनि दैबानानि थासारि नायदिंना गिख्रंथाव दैबानानि बाथ्रा फोरमायबाय रौता बियाबनि TCLCC मासिगिरि भास्कर कसारी बिथाङाबो। যথেষ্ট দুখজনক লগা অৱস্থা। মই ৰাতিপুৱাৰ পৰা ঘূৰি আছোঁ আৰু এই দুদিনীয়া যি নেৰানেপেৰা বৰষুণ তাৰ ফলত আমাৰ এই ৰৌতা সমষ্টিৰ বৃহৎ অঞ্চল 50% অঞ্চলতে বানপানী হোৱা বুলি আমি ক'ব পাৰোঁ। गुबुन फारसेथिं दैबानाजों लोमसावजानाय गामिफोरखौ नायदिंना खौरां लादों अरां दखरा एबसुआ। उदालगुरि जिल्ला अरांनि गोबां गामिफ्रा दैबानाजों लोमसावजादों। अरांनि गोबां गामिनि लामा दालां बायफ्लंलांदों दैबानायाव। माइ आबाद फोथारा दै सिङाव गोदोलांबाय। अरांनि धनसिघाट, गेलाबिल, बेंगेनाबारि, जंगल आरो पुहुराबारि, माजगाव, आवनाजुलि,
काटपुरी आरो सनाजुलि गामियाव दैबानाजों लोमसावजायो। अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दैबानाजों लोमसावजानाय गामिफोराव नायदिंहैनानै सैनांनाय सुबुंफोरखौ खौरां लानायजों लोगोसे सरकार खुंथायखौ राहा लानो खावलायो। काटपुरिनि सिङाव जिखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना दा गामि सिङावनो दंबाय थायो। बाहेराव ओंखारबोनो हानाय बिथांमोना जेबो राहा गैला। लामाया मोननैथिंबो जाय मोननै लामाथिं बिथांमोना ओंखारबोनानै बाहेराव फैयोमोन, स्कुलाव फैयोमोन फरायसाफोरा, सोरबा खामानि मावग्राफोरा बिथिंजाय फैनानै खामानि मावनो फैयोमोन। दा बिनिफ्राय बिथांमोना माने जानगाराव थानो गोनां बाध्य जाबाय। अरांनिफ्राय साबाय बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।